हाय लोगोफोर, दिनै फुरा साम' ओंख्रिजों जानो नागिरदों नै साम' सायगासिनो। सन्थ'सा मिगि जागासिनो। फुरा बिमा फिसा साम' जागोन जाहैदों दिनै। लागाव फिसालाया हनै दानिफ्रायनो बिनि रसखौ मोनजागौबा सेराव थाना ओंखाम जागासिनो दङ। मोनामफ्रु साम'नि मोदोमफ्रु होहाबगासिनो दं जानाया। बोरो माबायदि सायो बोरो जि गोथावना जाबाबो जामा खुरैसे जाबाबो खुरैसेनो थायो। ओरैबायदि एरो बे बुस्थुआ। बे गामलायाव गामलासे दङ, बे जाबाबो जामा बियो। गामलासेनो थागोन। मा बुस्थु आसरितसो, सोमोनांथाव बुस्थु बियो। बेखौ दा नै बिनि मोखांखौ हाख्ला गारगासिनो दं। बेहा मोखां थायो, बेखौ दाखोन होननानै बुङो। बेखौ बोखाना गारगासिनो दं नै। बिनि उनाव दा बिनि खिथांखालिखौ दानस'बावगोन। बिजौखौ थबसो दानस'बावगोन। बिनि उनावसो 2 घन्टासो बायदि फुगोन आरो मा जेंगाव गिदिर थार नै बिदिया एकदम उदै बुंलाय नागिरो खेबसेनो जाबानो। आरो बेयावबो बाल्थिं दंबावोसो नै, बाल्थिंखौ ओरै सायखांबाय। बे दाखोन दं। बे दाखोन दंनाय ओरैहाय दाखोन दं, ओमफ्राय नैबे बाल्थिङा जाहैबाय सायखांबाय दाखोनखौ। दाखोन गैला नै बेलाय, बे दाखोना गैला सायखांबाय। बेखौ ओरै बावनो थबस' दानस'गोन, बाव दानस'गोन। ओमफ्राय बेखौ सिफटि बा बिजि गोफारजों थुनानै मोखाङाव लाबोनानै बेखौ थाल्ला बोखायो नै बेलायनो। गोथार जोंनि बर' हिन्जावफ्रा बिदिखौ आखा फाखाथार। ओरैहाय नै फिसालायाबो जागासिनो दं खाथियाव, मोदोमफ्रु बिनि मोदोमनायजोंनो दान जाजेनखाबाय नै, ओंखाम दान जाहांखाबाय। ओमफ्राय दा बेखौ संनानै ओरैबायदि जाबावगोन जोबाबो जाहाथे सिखारलायो आरो मा। खारदै हरबाय, सबाय रुइनो थाखाय खारदैखौ होनांगौ जायो। आरो खारदै होयोब्ला ओरैबायदि मजबुत जायो, गोथावानो रायलायजाया। ओरैबायदि गोथाव जायोना सबायजों साम'जों।
जा जिरायनो जाबाथाय सिखारनो रोंलायखाया ओरैबायदि गोथाव जे गन्थं गोदोलायनाय जादोंनानै सयथिबो साम'खौ आयु बिमा फिसा नै हाबाब सयथिबो हनै गाबज्रिबाबो सेंलाया ओरैबायदि जायो बाब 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 बिमायाबो नै आयु लखबलायनानै जाबावो हनै टिफिनसे जासिजाना खुरैसेबाव बेसेबां जाखो हनै सिखारा रायबाबा बा एफा इदि जाथारोना गोथावथार गोजोना जादोंना जायाखै गोजोन साम' जादों नै जासिदों साम' नै बाब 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 जादों बेसेबां जादों फिसालाया बिमायाबो बा जादों नै आयु रोसिमानि सुरुबलायसो